नङा दुलाराय ट्राइबेलफोरखौनो जाय जायफ्रा ख्रिस्टान जाबाय बिसोरखौ ट्राइबेलनिफ्राय दानगोन होनना बुंदों आरो बेवहाय जोंनि गोबां साननो रोङि बर'फोरबो दं गुबुन गुबुन ट्राइबेलफोर दं बिथांमोना सहजग खालामदों बियो जोंनि थाखाय खतिसो दं खारन जों दा ख्रिस्टान नन ख्रिस्टान गासिबो ट्राइबेल सिटिजेनखौ मोननायखाय जों एसटि रिजार्भ मोनदों बहाबा एमएलए गेलेनो हादों बहाबा एमपि गेलेनो हादों किन्तु गाबोन बे ख्रिस्टानखिनिखौ ट्राइबेलनिफ्राय दानख'योबा दा मिज'रामावथ' 90% ख्रिस्टान मेघालयआव 75% ख्रिस्टान त्रिपुरायाव खुब खम अबयसे त्रिपुरायाव बारा गैया नागालेण्डआवबो 90% ख्रिस्टान अरुणाचलावबो दा प्राय 70% ख्रिस्टान जाबाय बे ख्रिस्टानखिनिखौ ट्राइबेलनिफ्राय दानोब्ला बे ओनसोलफ्रा ट्राइबेलनि जिखिनि सुबिदा ट्राइबेलनाबो दा जिखिनि सुबिदा मोन्दों बेखौ मोननाय नंला लाथिख' जाहैगोन बिनि हिसाबै बेखौनो बुंनो नागिरो जे हाग्रामा महिलानि सरकारनि समनि जि सिस्टेममोन खामानि मावनायानो जा अफिसियेल सिस्टेमफ्रानो जा बिनिफ्राय फार बेटार दिनै इउपिपिएलनि नेतृत्वआव जि सरकार सोलिदों दिनै हाबा मावनायनि सिस्टेम आरो हाबा मावनाय जिथु हुदा बेयो गोबां परिबर्तन जादों जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयो होननाय बाथ्रा दं दिनै हाग्रामा महिलाया गाव कराप्टेडखाय मालायखौ करापसन दं होनना सानबाय थायो आरो बेनिखायनो दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि पकेटआसो परिबर्तन जादों होनना बुंदों खिन्थु कुनु दिन इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा करापसन खालामाखै पकेटआव परिबर्तन जायाखै सरकाराव फैनायनि सिगां जेरै अबस्था एखे अबस्थायैनो दं खिन्थु जोंनि सासन बेबस्थायाव जोंनि ओनसोलखौ जों चिरां जिल्ला इउपिपिएलनि नाजानायाव दिनै बे सुबुं गौमाखौ लिंथुमनाय जादों लोगोसे बे जिल्ला कमिटिनिनो 7 बोसोरनि बोसोरारि जथुम्मामोन बेखे दिनै बे सुबुं गौमायाव बे ओनसोलनि गोबां रायजो राजाफोर नुजाफैदों आरो बेखौनो फोरमान होदों जे रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि प्रति मोनसे फोथायनाय आरो समर्थन दं दिनै समर्थन गैयामोनब्ला बेबायदि एसेबां गोबां मानसि जानाय नङामोन बेखौ दिनै बिनि गेजेरजों बेखौनो प्रसार खालामनो बेखौनो रायजो राजाफोरनो आरो लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनो बेखौनो मोनसे मेसेज होनो नागिरदों जे आथिखालाव बे हाग्रामा महिलारि आरो बिथांनि कम्पानिया गोबां जायगायाव थांनाय प्रसार खालामदों जे इउपिपिएलआ जेबो मावाखै आरो दिनै इउपिपिएलआ जिखिनि परिबर्तन खालामगोन होननानै स्ल'गान होनानै बिसायख'थियाव रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होदोंमोन बेखौ परिबर्तन खालामनो हायाखै मात्र दैदेनगिरिफोरनि पकेटआसो परिबर्तन जादों होनना बुंदों दिनै फिन हिसाबै बेखौनो बुंनो नागिरो जे हाग्रामा महिलानि सरकारनि समनि जि सिस्टेममोन खामानि मावनायानो जा अफिसियेल सिस्टेमफ्रानो जा बिनिफ्राय फार बेटार दिनै इउपिपिएलनि नेतृत्वआव जि सरकार सोलिदों बेनि हाबा मावनायनि सिस्टेम आरो हाबा मावनाय जिथु हुदा बेयो गोबां परिबर्तन जादों जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयो होननाय बाथ्रा दं दिनै हाग्रामा महिलाया गाव कराप्टेडखाय मालायखौ करापसन दं होनना सानबाय थायो आरो बेनिखायनो दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि पकेटआसो परिबर्तन जादों होनना बुंदों खिन्थु कुनु दिन इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा करापसन खालामाखै पकेटआव परिबर्तन जायाखै सरकाराव फैनायनि सिगां जेरै अबस्था एखे अबस्थायैनो दं खिन्थु जोंनि सासन बेबस्थायाव जोंनि ओनसोलखौ जों गोबां परिबर्तन लाबोदों दिनै सोलोंथाइनि बिथिङाव जों मोनसे गुस्लायहोनाय लाबोदों अफिसियेल सिस्टेमफोर जों गुस्लायहोनाय लाबोदों गोबां जायगायाव जों लामा सामा गोदानै बानायनो हादों गोबां जायगायाव जों दलं बायदिसिना बानायनो हादों गोबां जायगायाव जों अन्तत कमिउनिटि हल बा बिसिडिसि अफिस बायदिसिना बानायनो हादों दिनै बिथांमोना 17 बोसोर बेखिनिखौ मावनो हायाखैमोन बिथांमोना 17 बोसोराव जिखिनि खामानि मावदों बिनि प्राय आधानिख्रुइबो बांसिन जों 2 बोसोरावनो खामानि मावदों बेनिखाय बिथांमोना हयथ' दंफांनि ससमा लादों खोमा बेनिखायनो नुसनाखै इउपिपिएल सरकार मावनाय खामानिफोरखौ बिथांमोना मोजां नोजोरजों नायनायबा नुगौमोन आरो बिथांमोननि गोबाङानो जिहेतु बांसिन गामि ओनसोलफ्राव गामि ओनसोलाव बेरायाखै जोंनि जिखिनि खामानि मावदों जिखिनि डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस बे गासिबो गामि ओनसोलाव जादों बाव कमिउनिटि हल बानायदों स्कुल न' बाउन्डारि वाल बानायदों रिपेयार खालामदों गोदान न' लुदों लामा सामा बानायदों दलं बानायदों बे गासिबो गामि ओनसोलाव दिनै बिथांमोना गामि ओनसोलाव बेरायनाय बे गासैबो
इउ.प सरकारा मावफुंनाय खामानिफोरखौ नुगौमोन खिन्थु बिथांमोना गामि ओनसोलाव बेरायैखाय बेफोरखौ नुवाखै आरो बेनिखायनो जेबो खामानि मावाखै होनना बुंदों बेनिखायनो हायोबा बिथांमोना गामि ओनसोलाव बेरायथों नायथों इउ.प मा मावदों मावा बेनि हिसाबखौ होथों जेरै हाग्रामा महिलारिमोना मोजां खामानि मावनायमोनब्ला बे 17 बोसोराव बिटिआर सरकारखौ अन्तत 3000 कोटी थाखा दाहार खालामनानै गालांनाय नङामोन 3000 कोटी 1 टाका 2 टाका नङा थाइसे थाइनै नङा 3000 कोटी थाखानि दाहाराव गोदो होनानै गालांदों बिटिसि सरकार आरो बे गासैबो थाखाया लिडारफोरनि पकेट हाबनानै थाहैदों बे करापसना दिनै बेखिनिखौ जों सुफुंनानै अन्तत 500ल'सो दंसै दा सुफुंजोबनो बेखौ सुफुंसिबो जों दिनै ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि लामा बानायदों स्कुल बानायदों आरो गुबुन गुबुन दै लोंनाय बेबस्था खालामना होदों हस्पिटाल बानायदों साकरि होदों साकरिजों दासिमहालागै पुरा होजोबनो हायाखै खिन्थु होदों दिनै हाग्रामा महिलारि गोबां जायगायावनो बुंदों बे इउ.प मावगोन 4th ग्रेडनि 3rd ग्रेडनि साकरि होनो हायाखै जमा जानानै दं आरो जों सोरखाराव फैबाय गासैखौबो होजोबगोन खनसेनो होननानै मिटिंफ्राव बुंदों आं बेखौनो बुंनो सानदों हाग्रामा महिलारि खिथु आखाइ होनानै नेबाय थाथों साकरि होनो नेक्स्ट इलेक्सनाव बिथांखौ रिजेक्ट खालामगोन सरकार माबाया रायजो राजाफ्रा दाथ' नुदों लोरबाङानो जों बिथाङा खिन्थु पाब्लिकखौ बोरै हागोन बोरै थाखा फैसा होना बुथुमनानै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे हिउज गेटारिं होननानै दं होनना सापर्ट दं होनना देखायनो नागिरदों खिन्थु बे कुनुदिन साक्सेस जाया हाग्रामा महिलारि जि सिमां नुदों सरकाराव फैफिनगोन होननानै बे कुनुदिन मोगथाङाव महर मोना सार मोनसे खोथा सार जे बर' ख्रिस्टियानफोरखौहाय एसटिनिफ्राय दानगोन होननानै बुंदों बे माब्रै बे बर'निल' बाथ्रा नङा दुलाराय ट्राइबेलफोरखौनो जायफ्रा ख्रिस्टान जाबाय बिसोरखौ ट्राइबेलनिफ्राय दानगोन होनना बुंदों आरो बेवहाय जोंनि गोबां साननो रोङि बर'फोरबो दं गुबुन गुबुन ट्राइबेलफोर दं बिथांमोना सहजग खालामदों बियो जोंनि थाखाय खतिसो दं खारन जों दा ख्रिस्टान नन ख्रिस्टान गासैबो ट्राइबेल हिसाबै सिनाक्ट मोननायखाय जों एसटि रिजार्भ मोनदों बहाबा एमएलए गेलेनो हादों बहाबा एमपि गेलेनो हादों खिन्थु गाबोन बे ख्रिस्टानखिनिखौ ट्राइबेलनिफ्राय दानख'योबा दा मिज'रामावथ' 90% ख्रिस्टान मेघालयआव 75% ख्रिस्टान त्रिपुरायाव खुब खम अबयसे त्रिपुरायाव बारा गैया नागालेण्डआवबो 90% ख्रिस्टान अरुणाचलावबो दा प्राय 70% ख्रिस्टान जाबाय बे ख्रिस्टानखिनिखौ ट्राइबेलनिफ्राय दानोब्ला बे ओनसोलफ्रा ट्राइबेलनि जिखिनि सुबिदा ट्राइबेलनाबो दा जिखिनि सुबिदा मोन्दों बेखौ मोननाय नंला लाथिख' जाहैगोन दिनै बर'फ्रा क'क्राझार इस्ट वेस्ट रिजार्भ सिट दं ट्राइबेलनि थाखाय बे गाबोन गोमाहैगोन सिडलिया जि रिजार्भ सिट दं ट्राइबेलनि थाखाय बे गोमागोन सोरबा नन ख्रिस्टान बर'फ्रा सानदों नामा जे खालि बे साकरिनि माखौल'सो सानदों खोमा साकरिया एसटिफ्रा बे बेसेबांखिनि रिजार्भ दं ख्रिस्टानफ्रा थाङोबा जोंहा ज' मोनगोन बे मोना दिनै दा जोंनि नोजोरावथ' खुनु दिन जाफुङाबो खारन कनस्टिटिउसना बेखौ एलाउ खालामनाय नङा बे सोरनिबा इनस्टिगेसना जादों आरो जोंनि जायफ्रा बे ख्रिस्टानखौ दानख'नांगौ होननायाव बाहागो लाहैनाय ट्राइबेल बे राभायानो जा बर'आनो जा गुबुनफ्रानो जा बिसोरो गावनि आथिङावनो गाव रुवा दाननानै लानो नागिरदों बेखौ साननो रोङिखाय आरो बे जायफोर नेतृत्व लाहैदों बे हान्जायाव बर'आनो जा बा गुबुन गुबुन ट्राइबेलफ्रानो जा बिसोरो आसलथे मोजाङै साननो हनो रोङै मानसि जाम्बा जाम्थाखौ लानानै बेखौ बलिनि बाख्रा खालामनानै दोनहैदों बेनिखायनो जोंहा फोथायनायाथ' बे आन्दलना खुनुदिन साक्सेस जाया खारन बे कनस्टिटिउसननि होखानाय राइट्स आरो कनस्टिटिउसना मोनसे जनगोष्ठीखौ धोरोम सोलायबानो जातिया सोलाया धोरोम सोलायबानो जातिया सोलाया बर'आ ख्रिस्टान जाबाबो सोरबा बाथौ जाबाबो ब्रह्म जाबाबो सत्संग जाबाबो बे बर'आनो बे जातिया सोलाया धोरोमा सोलायनो हागौ खिन्थु जातिया सोलाया बेनिखायनो बे खुनुदिन साक्सेस जानाय नङा जोंहा फोथायनाय दं दा एनडिपिनि बाथ्रायाथ' बेनोसै जोंहा जे सुक्तियाव जिखिनि टार्म्स एन्ड कन्डिसन बे फुलफिल जागोन जे एक्स एनडिपिफोरनो रिहेबिलिटेसन होगोन होननानै होगासिनो दं दा जोंहा टटेल माबानि भितराव प्राय 400सो बाखि दंबावो खोमा मोनजोबनो बे 400खौ होनो होननानै लास्ट माबा खालामगासिनो दं मागोन रिभिउ खालामगासिनो दं माबाफोरनिफ्राय भेरिफिकेसन खालामगासिनो दं आरो बे जाफुंहैगोन बेनिफ्राय मार्टेसफोरनो एक्सग्रेसिया होनायनि जिथु सुक्ति 5 लाख करि एक्सग्रेसिया होनायनि जे रादाय दं बे जाफुंगोन इतिमध्य जोंहा थांनाय सुक्ति खालामखांनायनि बोसोरसेनि उनावनो गासै 40 मार्टेसफोरनो माबा 5 लाख करि होनाय जादोंमोन बिनिनो 15आ एनडिएफबिनि आरो बाखिया आबसुनि बेनिफ्राय बावैसो दा जोंहा प्राय 200सो लिस्ट खालामना दोनदों बेखौ होग्रोगोन
बाखिखौ जों फारि होलांबाय थागोन आरो बे जालांबाय थागोन बेनिफ्राय NDP-नि एगेन्स्ट जिफोर केसमोन एरेस्ट जानाय NDP केडार आरो लोगोसे जायफोर सापर्टार पाब्लिक बिथांमोननि केसफोरखौ उइथड्र खालामनाय हाबाफारि जागासिनो दं इतिमধ্যে 250सो केस उइथड्र जाबाय आरो बाखि दङ बिसोरखौ फारि फारि उइथड्र खालामलांबाय थानो जागोन बेनिखायनो रावबो NDP केडारफ्रा बा न'खरफ्रा बेखौ सिन्था खालामनाङा बे जालांबाय थागोन हयथ' किसु टाइम नांगोन कारण सरकारनि माबाफ्रा एसे गोबाव नाङो बिनिफ्राय NDP-फोरखौ NDP-फोरखौ साकरि रिक्रुट खालामगोन होननाय बे माबाया दं बेखौबो खालामनाय जागोन बेखै जोंनि NDP केडारफोरनि फ्रायानो बैसोआ बे आर्मि पुलिसनि थाखाय एसे बारा जाहैबाय बेनिखायनो मोननाया खुब खमसै खिन्थु सिभिल जेफोर मा दं 4th ग्रेड 3rd ग्रेड बेवहाय जायफोरा क्वालिफिकेसन दं एजआ थोनो बिथांमोनहा मोनगोन आरो बिथांमोनखौ रिक्रुटमेन्ट खालामनो बेखौ BTC रिक्रुटमेन्ट खालामनाय समाव बेखौ रिक्रुट खालामनायनि बेबस्थाखौ जों खालामगोन बेनिखायनो जेबो सिन्था खालामनो गोनां गैया आरो थांनाय 27 तारिख जानुवारि खालि मुंख्लंफोरनो जिखिनि चेक राननानै होदोंमोन बियो थारैनो नंखाय होननानै जों खोनानो मोनदों बेयो सैथो नामा 27 तारिखआवथ' बिदि राननायथ' गैया रानाखै थांनाय जानुवारि 27 तारिख बिटिआर एकर्ड डे आंथ' खबर गैया माथो बिदिथ' रानाखै आं मिथिनायावथ' जिखिनि रानदोंमोन नामा बे नङा होननानै बुंदों आरो आंथ' गम मोनाखै रानबाथ' गम मोननांगौ बे सोर रानदों आंथ' मिथिया आंथ' खबर मोनाखै मोनोबाथ' कारण बे BTC सरकारनिफ्राय BTC सरकार होयोबाथ' आं मिथिनांगौ दा सोर थगायदों बेखौथ' मिथिया खिन्थु आंथ' खोनायाखैबो मिथिनायाथ' मिथियाखैनो खोनायाखैबो बेनिखायनो बेयो अपप्रचारसो जानो हागौ